हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो। नै दायो आङो बिजि मैखुनखौ फाजा एवनो नागिरदों। मैथाजों नै दिनैहाय मैथाजों संगोन आङो। दिनैबो खाबावदों आङो दहाय फुङावहाय बिजि मैखुनखौ। इनिफ्राय खानायखौ आङो माने भिडिअ बानायबाय थानाय जादिया। बाबुनो ओंखाम संदोंमोन नालाय आङो स्कुलाव थांनायाव। इनिफ्राय थांलाय फैलाय इदिनो खाबाय थादोंमोन आङो एसे। इनिफ्राय भिडिअ बानायबाय थानो सम मोनलायदिया आङो। ओमफ्राय दायो आङो एवहरनोसै मैथाजों बरियानो। नायलांबाय थादो नोंथांमोनहा बयबो आंनि भिडिअखौ। इनिफ्राय बयबो नोंथांमोनहा लाइक खालामनानै होदो अननानै। हालदै होना होनोसै एसे। संख्रि। दाना मैथाखौ होनोसै आङो नै फिसा फिसा हाफ्लेनानै लाबाय आङो मैथाखौ। होना होनोसै ओमफ्राय मैखुननि दैयाहाय रानबाय नालाय दैखौ होथ'वाखैनो आङो, मैखुननि दैयाल' रानदों। एसे एरना होनोसै इनिफ्राय दै होना होनोसै। दाना दै एसे होना होनोसै आं। मोनबाय थाथोंसै दाना आरामसे खोबहाबना होखानोसै दसे गोदौबाथाय मोनसिगोन। नायनोसै दाना ओंख्रि संनाया माबायदि जाखो आंना, मोनगोना मोनाखै। आयौ उखुन्दैया जि उखुन्दै खुबोखादों नै ओरैजाय मबाइलथिंजाय। जाबाय दाना लोगोफोर, जि बरिया मोनखाबाय गोथावनो। जि मोजां नुखादों नै गोमो स्लिउ स्लिउनो मैथाजों। जाबाय। जानोसै लोगोफोर दानिया ओंखामखौ। दालि ओंख्रि आरो बिजि मैखुनजों मैथाजों फाजा एवनाय जानोसै गोथावनो। जानोसैलाय। माबाखौ लादिया आङो नारेंखौ, मैथा ओंख्रि दंखायो नालाय मैथा फाजा। मैखुना गोथाव जादों माबाजों एवनायखाय, मैथाजों एवनायखाय दिनै गोथावसिन जादों। खैसिब खैसिब जि गोथाव जादों। मा जाखो?
बानलु गोसाथार बिराद गोथाव मैथाजों खैसिब खैसिब बरिया गोथाव जाखादों मैथा गोजाजों मैखुना गोथावथार नोंथांमोना सोरबाफोर जाफेराखैबो जानो हागौ आरोना मा मामि आरो सोरबाफोर गोथाव मोनाबो जानो हागौ आं मैखुन जानायावनो जाफाफैबाय गोथाव मैखुनखौ जाना दे मा दे दादायाव थांगा दादाया थांनो दखानाव मालायनि थांगा मिथिबाय थांनो गाखोनाङा गेलेनाया मानो फैखो नों नों खब'से जाबांबा सना खब'से जाबो दे सना दे बिराद गोथाव जाजोब्बाय नै हुलु हुला जि गोथाव मोनखादों जाजोबखाबाय आङो थोरसियाव गैला गरसेबो बरिया गोथाव जाखादों लोगोफोर बिराद गोथाव मोनो आङो जाय नोंथांमोनहा सोरबाफोर गोथाव मोनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबायना बेनिफ्राय जाय गोथाव मोना खोन्थाहरबानो जाबाय आरो एसे गिनायबो मोनो आरोना बांद्रायबो जाबाय थानो हाया मैखुनखौहाय बेनिफ्राय गिनायबो मोनो होनबाबो माने न'आवनो ओंखारथारनाय नालाय जानो लुबैनानै जाबाय बोथिनै जानाय जाबाय आङो बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बयबो नोंथांमोनहा लाइक खालामनानै होदो आरोना बेनिफ्राय जाय साबस्क्राइब खालामखानाय थेंक इउ बाय बाय बिदिब्ला लोगोफोर